खुलुमबाय बड'लेण्ड साबजेक्टआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि रादाबाव दङ क'क्राझारनि ब'कआव हानि फोरमानलाइ राननानै होदों। हाग्रा मोनथाय एबा फरेस्ट राइट्स एक्ट 2006 खौ बिथा खालामनानै बिटिआर सरकारनि बानजायनायाव क'क्राझार जिल्लानि हल्टुगाव आरो कसुगाव हाबिंखननि सिङाव गासै 7144 नखरफोरनो हानि फोरमानलाइ राननानै होदों। बे हानि फोरमानलाइखौ दिनै 4 मे खालाराव बिटिआर सरकारनि बानजायनायाव क'क्राझार जिल्ला ब'कआव सरकारि गोजौसिन फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव बिटिआरनि गाहाय प्रमद बर', इएम रन्जित बसुमतारी, एमएलए लरेन्स इस्लारि, एमएलए जिरन बसुमतारी, इएम रेवरिया नार्जिहारि बिथांमोननि नुजाथिनायाव राननानै होयो। आसामाव फिन मुगैथाव जाथाय। आसामनि मार्गेरिटायाव सासे जुनाद आखुनि सुबुङा सासे 12 बोसोर बैसोनि उन्दै हिन्जावसाखौ जिनाहारि खालामना बुथारदों। मार्गेरिटायाव सेप्टिक टेंकआव सासे हिन्जावसानि गोथै देहाखौ बोखांनो मोन्दों। मिथिनो मोननाय बादिब्ला उन्दै हिन्जावसाखौ आनान्तान्ति मुंनि सासे सुबुङा जिनाहारि खालामना बुथारनानै खारखोमाना दं। बे जाथाया मार्गेरिटानि सेगुनबारियाव जादों। मिथिनो मोननाय बादिब्ला सासे आइजोआ गावनि फिसाजोखौ लानानै आनान्तान्तिनि नखराव थाङो। आनान्तान्तिखौ गावनि बाहागि साननानै गावनि फिसाजोखौ आनान्तान्तिनि आखायाव आइजोआ दोननानै गावनि खामानियाव थाङो। खामानिनिफ्राय आइजोआ फैनायाव गावनि फिसाजोखौ नुफैयैयाव आनान्तान्तिनि बिसिनाव सोङो। आनान्तान्तिनि बिसिया आइजोनो फोरमायोदि फिसाय आनान्तान्तिया उन्दै हिन्जावसाखौ न'सिम दोनलांदों होनना। नाथाय बिमाया न'आव फैना फिसाजोखौ नुफैयैयाव जायगा जायगा नागिरबायो। उनाव आनान्तान्तिनि सेप्टिक टेंकआव मोनो फिसाजोनि गोथै देहाखौ। एनएलएपि आफादनि लेङाइ आफादगिरि ब'क' बिथांखौ आफादनिफ्राय दिहुननायनि सायाव एनएलएपि आफादनि खेंफोरथि। बावैसो बरपेटा बड'लेण्ड गेस्ट हाउसआव एनएलएपिनि काउन्सिल मिटिं जानायाव ब'क'आ गावनि खुगाजोंनो बुंदों, बै समाव हाग्रानिफ्राय ओंखारबोजेननायाव रायजो राजानि सापर्ट मोननो थाखाय, रायजो राजानि अननाय मोननो थाखाय रन्जन दैमारिनि मुंखौ ओरैनो खुगायाव लाफ्लानो गोनां जादोंमोन होननानै काउन्सिल मिटिंआव बुंदों। ब'क'आ माखासे सेंग्राफोरनि सायाव गाज्रि नोजोर लाखिनानै सोरखौबा खोमानानै दोनदो, सोरखौबा फोजोबनानै दोनदो बायदि बाथ्राया बेरखांबोबाय थादोंमोन। नाथाय बिथांनि बेबादि थिननाय बायदि थाङाखै, मानोना सासे मानसिनि जिउआ ओरैनो नङा। बेजों लोगोसे एनएलएपिनि माखासे दैदेनगिरिफोरखौ गाज्रि नोजोरजों गाज्रि सन्देह खालामबोबाय थादों। गोबां दैदेनगिरिफोरखौ फोजोबनानै दोनदो होनना बुंबोबाय थादों, नाथाय जों मावाखै। ब'क'आ आफादखौ फोजोबस्रांनायनि षड़यन्त्र खालामदोंमोन। उदालगुरिनि सनाय डिजेनेटेड केम्प सिङाव माखासे सेंग्राफोरखौ ब्रेन वाश खालामबोबाय थादों। जौ लोंनानै लिडारफोरखौ रायनांगौ, दानस'नानै खर'खौ थानायाव लाना थांनांगौ बायदि बिथोन होबोदोंमोन बिथाङा। আৰু এটা কথা, তেখেতে নিজৰ ফেভাৰৰ মানুহকেইটাক ইউজ কৰি বহু ঠাইত মানে এক্সটৰ্চন কৰি থাকে। এক্সটৰ্চন কৰাৰ পিছত পুলিচে গম পায়, পুলিচে কেম্পৰ পৰা মানুহ উঠাই লৈ যায়, SP অফিচলৈ উঠাই লৈ যায়, থানালৈ উঠাই লৈ যায়, বহু থানা ঘূৰাই লয়। আমি একোৱেই গম নাপাওঁ যে কিহৰ কাৰণে আমাৰ ল'ৰাকেইটাক উঠাই লৈ যায় কিনে থানাত সোধপোছ কৰিব গৈছে, আমি একোৱেই গম নাপাওঁ। কিন্তু এই ল'ৰাকেইটা উভতি লৈ অনাৰ পিছত আমি সোধোঁ যে কিহৰ কাৰণে কি এইটো। ছাৰ এনেকুৱা যে আমাক মানে ভাইচ চেয়াৰমেন ছাৰে এনেকুৱা কামান দি কিনে আমাক পইচা খুজিব দিছিলে। এই পইচা খোজাটো কমপ্লেইন কৰিছে পুলিচক, তাৰ কাৰণে পুলিচে আমাক ধৰি লৈ যায় কিনে হেৰি কৰিছে বুলি, এইবোৰ কথা। আৰু তেখেতে এনেকুৱা মানে ধৰণৰ মানুহ, কিবা এটা যদি মিষ্টেক হয়, কিবা এটা যদি ভুল প্ৰান্তি হয়, তেন্তে তেখেতে ডাইৰেক্টলি মৰাই থোৱাৰ এটা হেৰিটো কামানটো দিয়ে। এইটো মই কোৱা কথা নহয়, এইটো কোনোবা একজন ব্যক্তিগত কোৱা কথা নহয়, এইটো সকলো মানে ল'ৰাকেইটাই কোৱা কথা। এইটো মই আপোনালোকক নাম লিষ্ট দাঙি ধৰি ক'ব পাৰোঁ কাক কাক মাৰিব দিছিলে। আমি যদি তেখেতৰ কামান মতে চলাহেঁতেন, আমি যদি তেখেতৰ কামানটো পালন কৰাহেঁতেন, আজি আমাৰ কেম্প হিচাপে নাথাকিলেওহেঁতেন। কাৰণ 20-22 জন ল'ৰা আমাৰ মৰি গ'লহেঁতেন, আৰু লগতে লিডাৰ আৰু 5-6 জন বা 10 জনেই মৰি গ'লহেঁতেন। এনেকুৱা কামান দিয়ে। আৰু যদি ভুল কৰিছে, আমাৰ সংগঠন হিচাপে, আৰ্মি ফৰ্মেশ্যন হিচাপে কিছুমান ৰুলছ এণ্ড ৰেগুলেশ্যনছ আছে, কোনটো মানে ভুলৰ কিমান মানে শাস্তি পাব। কিন্তু তেখেতৰ এটাই কামান যে ই যদি ভুল কৰিছে ইয়াক মাৰি পুতি ইয়াক গলা কাটি এনেকুৱা মানে তেখেতে কামান দি থাকে। তো এইবোৰ বিষয়টো লৈ
আৰু মানে মই যিমানখিনি এলিগেশ্যনছৰ ওপৰত আপোনালোকক ক'লোঁ আপোনালোকৰ আগত এইবোৰৰ বিষয়টো লৈয়ে আমি তেখেতক ডিছচাৰ্জ দিয়া হৈছে।